जोङो उसुखौ जोङो दैदेनै दिनै 27थि जाबोबाय आरो जोङो बेयावहाय मैयानिफ्राय दिनै आरो गाबोनहालागै जोङो गेमखौ सालायबाय लांगोन। बे गेमा जाहैबाय जोङो बे गेमाव जायफ्रा डिस्ट्रिक्ट चेम्पियनशिपआव देरहागोन बिसोरखौ जोङो अल आसाम चेम्पियनशिपआव जोङो लांनाय जागोन। जायफोरानाखि गल्ड आरो सिलभार मोनगोन बिसोरखौ जोङो अल आसाम बादायलायनायाव जोङो लांगोन आरो बे अल आसामाव जाय देरहागोन बिसोरखौ आसाम एस'सिएशननिफ्राय आसाम टीम हिसाबै नेशनेल पार्टिसिपेटनि थाखाय लांनाय जागोन। साबेसे सुबुङा बेहाय बाहागो लादों दिनैनि बे गासै जोंनि क्लाबाहाय डिमाकुसि, खैराबारि, कुसुबिल, पानेरि, टंला, उदालगुरि, कालाइगाव, रौता गासै लानानै 145 जन बाहागो लादों। बिनि गेजेरावनो जोंनि सायख'जानाया जागोन हौवासा हिन्जावसा गासै। बियो जोंनि उसुआ अलिम्पिकनि रिकगनाइज आरो एफिलिएटेड गेम। उसु गेलेनायजों जोङो गावनि देहाखौ मोजाङै लाखिनो हायो, जेरैहाय पेरालाइज बेमार, डायबेटिस बेमारनिफ्राय जों बासायनो हायो, गोबां बेमारनिफ्राय जों बासायनो हायो। आरो फार्स्ट नाम्बाराव आरो सेकेन्ड नाम्बाराव जाहैबाय जायफोरा गेलेगोन बिसोरो स्टेट लेभेल जेब्ला गेलेगोन बिसोरो आसाम सरकारनिफ्राय स्कलारशिप मोननाय जायो आरो जायफ्रा नेशनेल गेलेगोन बियो आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्रायबो स्कलारशिप मोननाय जायो। दायो जों सालायदों, खस्थ' मस्थ' सालायगासिनो दङ। आं मोनसे खावलायनाय थायो, जुदि जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जुदि नैबे चेम्पियनशिपफोराव जुदि मोनसे बाजेट हमोब्ला एभ्रि इयार जोङो सायख'नायावहाय माने गोरलै जागोन। जिबायदि जोङो गथ'फोरखौ दोननांगौ, जाहोनांगौ, जिबायदि जोङो अर्गानाइज खालामनांगौ जों हाख'वा जायो। जायनि जाहोनाव आं मिथिनाय मोननाय बायदिब्ला चेम्पियनशिप खुंनायनि थाखाय आरो गथ'फोर थांनायनि थाखाय बिटिसि डिपार्टमेन्टआव बिटिआरआवहाय बाजेट गैया। जायफ्रा गेलेनाय देरहानाय फैगोन बिसोरनि थाखायल'सो दङ। ओंखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे बाजेटफोराव डिस्ट्रिक्टफ्राव गेम खुंनायनि नामाव गथ' गेलेग्राफोरा जाहाथे नेशनेल स्टेट गेलेहैनायनि नामाव बाजेट लायोब्ला गार्जेनफोरा माने जथेस्थ' माने गोबां गेलेगिरिफोरा दुखिया न'खरनि सोरबा हाजिरा मावना जाग्रा, थेलावरा, रिक्सावालानिफ्राय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय गथ'फोर थांलाय फैलायाव जथेस्थ' खरसा जायो। बेफोरनि थाखाय बहुद माने भुगिनांगौ जायो आरो। नोंथांमोनहा जेएनएम एनएम नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।